गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। कर्नासारा गामिनि सोमखोर बर' बिथाङा जोंनि नैबे कर्नासारा सकआव नायल' जाल' गंसेल' होननानै बुंनांगोन। बिथाङा बायदिसिना देलायग्रा मुवानि मोनसे गला बेखेवदों आरो बे गला बेखेवनायाव जोंखौ आलासि महरै हाबफैनाय लेखा जोङो ओनसोलनि मानसि हिसाबै बयबो नुजाथिफैनो हानानै गोजोननाय मोनदों आरो जोंजों लोगोसेनो जा दौरि जयन्ति गादार बिथांमोनबो दं आरो दिपेन दामसियारि बिथाङाबो बाहागो लाफैनानै दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारिखौ मोजांसिन खालामनानै होदों। दा जों जोबोद गोजोननाय मोन्दों। कर्नासारा बायदि सुबुं बेफोरबायदि गलाया गैया। दिनै सोमखोर बर' बिथाङा गावनि सेस्तानि गेजेरजों कर्नासारा सकआव गेजेर बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'नि नांला मोखाङाव देलायग्रा मुवानि गंसे गला होनाया जोबोद बाख्नायथाव जादों आरो ओनसोलाव बेफोरबायदि गलाया जोंनि थाखाय जोबोद हेफाजाब होगोन होननानै आं सानदों। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन, बिथाङा दिनै बे गलाखौ होनानै गावनि लाइफखौ दैदेननायजों लोगोसे न'खरखौबो दैदेनलांनो हागोन, गथ' गथाय मोजाङैनो बिथाङा दैदेनलांनो हागोन। न'खरनि बिमा बिफानि अननायखौ लानानै आरो बिदा फंबाय अनलायनानै बिथांमोना बे गलानि गेजेरजोंनो मोजाङै जाहाथे थांना थानायनि राहाखौ दिहुननो हायो। आं बेखौ आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों आरो आं बेखौनो खावलायनो लुबैयो, बिथांनि बे गलायाव जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बायदिसिना देलायग्रा मुवाफोरखौ जाहाथे बिथांनि गलायाव बायनानै गावसोरनि नांगौ मुवाफोरखौ लानो हायो आरो बिथाङाबो बिथांमोननि मददजों बे गलाखौ जाहाथे मोजाङै मोजां गोजौसिम लांनो हायो बेखौ आं खावलायदों, आसा खालामदों आरो जोबथारनायाव आं बारा गोबाव बुंनो सानाखै। बिथाङा सासे रोंगोसार सासे सुबुं हिसाबै बे गलाखौ जि बिथाङा बेयाव होनानै ओनसोलाव मोनसे मोजां नाम लाबोनो सानदों, बे बिथांनि साननाया जाफुंथों आरो बेखौ आं आफा आनान गसाइनि खाथियावबो आर'ज गाबनाय जाबाय। दिनैनि साना जोबोद गोथार सान। दिनै नैबे कर्नासारा गामिनि सोमखोर बर'आ गोदानहाय दखान होदों आरो बे दखानखौ बेखेवनाय समाव जोंखौ आलासि महरै लिंहरनाय लेखा जों फैनानै नुजाफैदों आरो नुजाफैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आसा लाखिदों सोमखोरा बे गोदान मोनसे लामा, बे लामाजों आगान सुरनायाव साक्सेस जागोन आरो साक्सेस जानानै गावनि जिउ राहाखौ खालामनो हागोन, बेखौ आङो आसा थिदों। आरो लोगोसे नोंथांनि नैबे मिडियानि जरियते जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ आं ओरैनो हास्थायहरनो नागिरदों जे सोरबाफोर जुदि रायजो राजाफोरा नैबे सोमखोरनि दखानाव फैनानै नांगौ मुवा बेसादफोरखौ लानो हागोन, बेखिनियानो बुंनांगौ।